खुलुमका आंनि बुं जीवन देबरमा सेक्रेटारि ट्राइबल इंजीनियर ससाइटी त्रिपुरा दिनैनि स्पेशल डेआव जोंनि महाराजा बीर बिक्रम किशोर देवबरुवा माणिक बाहादुरनि आसिगुनि सालाव जतनो आं आयन बिहाफ अफ टेस्ट जतनो हामबाय आफारो लगे हामबाय मारियो जोंनि एमबीबी वेलफेयर सोसाइटी नो इतेहाय विभिन्न प्रोग्राम थ्रू सोशल मीडिया प्रोग्राम खायतमनि बागै गाय जों साइमनो जोंनि बेलाय जोंनि दंथमनि साल जोंनि महाराजा बीर बिक्रम किशोर देवबरुवा माणिक बाहादुर 19 August 1908 as a mani ulo only 39 years banchi funo chini tipra hani bagai tipra nation ni bagai gilama sam kotor tangai kalangkha जों बिनि लाइव नायनो थाङै जों सिओ 1931 नि होतेनो बो विभिन्न कंट्री फरेन कंट्री रो विजिट खायगा यूरोप ते अमेरिका रो up to 1939 जराबो जों फादर काट्रिबो विजिट खायगा आबुनि उलन जों नुजाखा बो निर्महल जेटा 1930 आबो कंस्ट्रक्शन स्टार्ट खायगा एवं 19 आफ्टर 8 years नि फरे आबो कंप्लीट खायगा जोंनि रिनाउन एटा कंपनी मार्टिन एंड बार्न्स कंपनी बाय आबो कंस्ट्रक्शन खायमानि उलो कंप्लीट खायजाका गाय आबुनि उलो जों नुजाखा महाराजा आगरतला एयरपोर्ट जेटा सानजाका 1942 रगो जेटा आफरो नॉर्थ ईस्ट रगो जों अन स्टेट रगो अन करबा नुजाग्या गाय आबुनि उलो जों बो वन ऑफ द modern architect of Tripura hinibo bo familiar गाय बो शुदु ओ साम खायमानि उलोबो जोंनि विभिन्न इंटीरियर एरिया रगो जोंनि एजुकेशनल इंस्टीट्यूशन स्कूल रो खुलका गाय जों मुगहा जतन साइमंखा 1947 नि रगो बो आगरतला एयरपोर्ट बो आगरतला उनको एमबीबी कॉलेज बो कहा सनम जक्का गाय अब तब यूनिवर्सिटी टर्न का जों साइमनो गाय जों तेगैसा सानानै थांगा गाय जों जे जोंनि आगरतला एयरपोर्ट जे रिनेम मानि रिसेंटली जे 2 years बैक अबो अनेक नि दिन उलफनो अबो रिनेम गई जोंनि महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक बाहादुरनि बंगै इंखा तखन हामबाय मा नाफारो जे अ रिनेम खायतेनि जे उनको इनिशिएटिव नानाय रंनो गते कैसे तिनि हाय सालो जों बेलाय तिनि बगे इम्पोर्टेंट दे तामनि हिनबा जों 19 August 2020 नि होते जोंनि त्रिपुरा गवर्नमेंट ऑफिशियली स्टेट गवर्नमेंट हॉलिडे डिक्लेयर खायमानि हो 2020 नि सिम गाय आबो सिमिया जों आबो नुजाखा जोंनि बीर किशोर माणिक महाराजा रसुनि आगेनि पीरियड न होते न चिनर रोमनेटिक नि रिलेशन जे तमनि एवं आबो चिनि बीर बिक्रम किशोर माणिक नि पीरियड रगबो भट्टा सुतंग चिनि रघुनाथ ठाकुर रगबाय अंगाय ते गेसे सामकोतर चिनि त्रिपुरा दफने बगे जे खायमानि आबो जों जतन सिओ जे पंचतीपुरनि बागै लैंड रिजर्व खायकलांखा ओ पंचतीपुर जों साइमन जगा त्रिपुरी दफा रियां जमतिया नुआतिया हालाम जतन दंगो ओ रिजर्व वाबो वन ऑफ द चिनि बेलाय नांगमनि फियाबा आबो डेमोक्रेटिक कंट्री इंडिया बाय मार्च मन परे टीएलआर एंड एलआर एक्ट मन परे आबोनि कुनु वैलिडिटी करिं थांका गाय आबोनो कक्कासना मुसंगो चिनि यंग जनरेशन चिनि सैकरं ते जतो वेल विशर्स न फायदे जों बसंगो चिनि महाराजा बीर बिक्रमनि नि जे सामनो ताबो नायथाव फाय पालायलायनाय एवं बिनि जे साम हुमं जे खाय खालामो जों ताबो चिनि बसंगो जों सारा वर्ल्ड जों आबनो पिननाय बिनि साम हुमरनो गाय पाइथागो आबोनो सानाय जों बसखांनि चिनि त्रिपुरा दफानि जे मानथाय सप्ताह दङ जों फायदे जत इन्डिजिनियास पीपल साक बाक्सा खाय
chini santhai manthai sokthai rongno sak baksa khai yak ba yak rombai jeng basango sam khai thanai among chini manmuna jeng maya sapun jeng continue khai thalane hambai. Lastly, I would like to wish to all the viewers stay safe during COVID-19 pandemic and maintain social distance and use masks. Thank you all. Hambai.